समबारखालि चिरां जिल्लानि राइन' क्लाब थाइखाजरानि बानजायनायाव जानाय जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया जोबनानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव नुजाथिदोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। लोगोसे नुजाथिबावदोंमोन MCLA अमर बसुमतारि, गेलेमु बिफाननि CSD जसनाबती बसुमतारियाबो। जोलुर बादायनायनि जोबथा बादायनायाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा दुर्गा फुजानि रायजोफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय जोंनि बिटिआर बासि आरो आसामबासि बा जोंनि भारतीय साफ्रोमबो नागरिकखौनो आं दुर्गा फुजानि हामलायथि हरबाय। बे दुर्गा फुजाया साफ्रोमनिबो न'खराव साफ्रोमबो सुबुंनो शान्ति लाबोथों आरो खौसेथि लाबोथों। जोङो जेन जै मै हादोरनि नागरिक हिसाबै थांना थानायनि बेलायावहाय रांखान्थि बेलायावहाय जौगानो हायो, बेखौनो आं बयनोबो आंनि नोंथांमोननि मिडियानिफ्राय मेसेज हरनाय जाबाय। गोबां बिदिन्थि दङ। गेलेमु बिफाननि गेजेरजों समाज जौगाहोनायावहाय मैखोम बाहागो लानो हानाया जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरावनो गोबां दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो, मा खारनाव मिथिया जोंनि बर' फिसाफोरा गेलेनायावहाय खोब सर्ट टार्मनि गेजेरावनो माबा मोनसे जाहोनावहाय प्रफेसनेलि जों बेखौ लानो हाया, आन्दायनो गोनां जायो। बेखौ जों रिसार्च खालामनायनि सम फैदों। खिन्थु नर्थ इस्टआवहाय फिजिकेलि बर' हारिया जे गेलेमु बिफानावहाय बिराद फिट, बेखौ दिनै भारतनि गेलेमु बिफाननि साफ्रोमबो गेलेग्रा बिथांमोना फोरमान होनो नागिरो। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।